हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनायजों लोगोसे गोदान साख्रिनि आपडेट लाना फैबाय जेराव नोंथांमोना मिनिमाम 8 पास जानाय लोगो लोगोनो ग्रेड 4 निफ्राय एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफोरा 10 पास 12 पास ग्रेजुवेट नोंथांमोना ग्रेड 3 आव एप्लाइखौ खालामनो हासिगोन हिन्जावफोर हौवाफोर गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो नोंथांमोननि सेलेरिया जागायगोन 14,000 निफ्राय 49 सिम पार मान्थ बेनिफ्राय ग्रेड 4 दंबावो दा जोबोर मोजां खबर सफैबाय लोगोफोर पस्टआ लासै लासै ओंखारबोगासिनो दङ नोंथांमोना एप्लाइखौ खालामबाय थानो हासिगोन आरो गुवाहाटी इउनिभार्सिटियाव दायो लेटेस्ट जब ओंखारदों आं नोंथांमोननो नेक्स्टआव भिडिअ खालामगोन बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायनो दाबाव गासैबो आपडेटखौ मोननो थाखाय आरो लोगोफोर जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो मोजां मोनोबा बेनिफ्राय साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थागोन दा लोगोफोर 1 लाख साख्रि होनायनि खोथा होगासिनो दङ दा बेनिखायनो गासैबो लारि लारि फैगासिनो दङ नोंथांमोना नांगौ डकुमेन्टसखौल' रेडि खालामना लादो बेनिफ्राय नोंथांमोना आंनि चेनेलजों नोंथांमोना टाच खालामबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थागोन साख्रिनि बेनिफ्राय लोगोफोर माबायदि मोनदों नोंथांमोना तो बेखौ कमेन्ट खालामनो दाबाव मानोना जों मटिभेसन मोनो लोगोफोर तो लोगोफोर जागायसो फैदो बे पस्टआ बबेनिफ्राय फैदों आरो मा नांमारगौ नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायदो दा फार्स्टआवनो आं नोंथांमोननो फिसखौ देखायनोसै नोंथांमोननो दिन्थिनोसै फिसआ लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों दा फिसआ ओरैबायदि खम नोंथांमोना जायफोर जेनेरेल केन्डिडेट नोंथांमोना 20 रुपिसल' नोंथांमोना होनांगोन बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना SC आरो ST नोंथांमोना 10 रुपिसल' पे खालामनांगोन जोबोर मोजां खबर लोगोफोर आरो बे एप्लाइआ अफलाइन एप्लाइ जागोन बेनिखायनो नोंथांमोना बेखौ माबोरै फिलआप खालामगोन होनोब्ला नोंथांमोना स्टेन्डार्ड फर्मआवसो फिलआप खालामनानै बेखौ सेन्ड खालामनांगोन आरो लोगोफोर स्टेन्डार्ड फर्मआ मा नोंथांमोना आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव नोंथांमोना बिनि बागै नोंथांमोना मोनगोन बे फर्मखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लादो बेनिफ्राय नोंथांमोना फिलआप खालामनानै साबमिट खालामनांगोन आरो बे साबमिट खालामनायनि लास्ट डेटआ 16 आगष्टसिम थागोन नोंथांमोना अफलाइनसो एप्लाइखौ खालामनांगौ बेनिफ्राय दानिया जों नायनोसै मा खालामनांगोन नेक्स्टआव जाबाय दानिया एग्जाम दा एग्जामा लोगोफोर बेयाव नायदो नै नोंथांमोना नुनो मोनदों पोस्ट लाइ पोस्ट माखासे एग्जाम जाय जेरै 150नि दङ नोंथांमोना नुनो मोनदों बेबायदि 150नि एग्जाम जायो आरो बैसोखौ नायग्रोनोसै बैसोआ 18 निफ्राय नोंथांमोना 38 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन STफ्रा 43 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हायो बिनिफ्राय डकुमेन्टसा मा नांगौ नायदो लोगोफोर नोंथांमोना मा हरफानांगोन दा नोंथांमोना स्टेन्डार्ड फर्मआवथ' साइन होखानांगोन बेनिफ्राय दानिया बेयाव बुंदों सार्टिफिकेट मार्कशीट नोंथांमोना हरनांगोन बेनिफ्राय दानिया माखासे आरोबाव बेनो जाबाय नोंथांमोना फट' हरफानांगोन बेनिफ्राय दानिया कास्ट सार्टिफिकेट हरनांगोन लोगोफोर दा बेयाव नायदो भेकेन्सिया बेसेबां दङ आरो लोगोसे मा पस्ट दं नोंथांमोना नायना लादो दा बेयाव पस्टआ दङ दायो लोगोसे 31ल' दङ लोगोफोर दा 31ल' दङ भेकेन्सिया बिनिफ्राय नायदो मा पस्ट दं नोंथांमोना नायना लादो जेराव 8 पास नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेनो जाबाय सिरियेल नाम्बार 9 10 11 12 13 14 आव नोंथांमोना बेनिफ्राय नोंथांमोना 8 पासनिफ्रायनो हागोन 8 9 10 11 12 13 14 सिरियेल नाम्बार नोंथांमोना बेयाव जायफोरा 8 पास जाबायना बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन 8 पास 10 पास 12 पास गासैबो बे पस्टनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन बेनो जाबाय ग्रेड 4 जेरै अफिस पियन दङ हेल्पार दङ खालासि दङ ब्लु प्रिन्टार दङ बेनिफ्राय मेकानिकेल जुगालि दङ चकिदार दङ अफिस क्लिनार नोंथांमोना बेफोरबायदि पस्टआव एप्लाइखौ खालामनो हागोन जायफोरा 8 पास जाबाय दा बिनि सेलारिया 12,000 निफ्राय जागायनानै 37,500 पार मान्थ बेनिफ्राय ग्रेड 4 थायो 3,900 पार मान्थ नोंथांमोना बेखौ मोनगोन बेनिफ्राय दानिया जों थांसै 7 6 5 4 3 2 1 दा बे जाबाय ग्रेड 3 पस्ट जागोन दा फार्स्टआव दङ नोंथांमोना नाम्बार 1 आव नुनो मोनदों जुनियर एसिस्टेन्ट बेयाव ग्रेड 3 बेयाव नोंथांमोना HSLC पास खालामबानो एप्लाइखौ खालामनो हागोन नाथाय कम्पिउटार सार्टिफिकेट थानांगौ होनना बुंदों ग्रेड फिया जाबाय 5,600 आरो लोगोसे स्केल फिया जाबाय 14 निफ्राय 49 सिम जागोन पार मान्थ 1000 दा बेनिफ्राय सेक्सन एसिस्टेन्ट दंबावो बेयाव सानै दङ पस्टआ दा फार्स्टनियाव दङ साबामोन बेनिफ्राय सेकेन्डआव दङ सेक्सन एसिस्टेन्ट एस होनना बुङो बेयो जाबाय ग्रेड 3 आनो बेयावबो नोंथांमोना HSLC पास खालामनांगोन बेनिफ्राय कम्पिउटार सार्टिफिकेट थाथारनांगोन होनना बुंदों बेनिफ्राय दानिया नोंथांमोना 3 आव नुदों मेकानिकआव बे ग्रेड 1 जागोन आरोना बेयाव नोंथांमोना HSLC पास खालामनायजों लोगोसे नोंथांमोना मा बे जाबाय ITI नोंथांमोना सोंदोंमोन ITI नि साख्रि ओंखाराखै नामा होननानै दा फाइनालि बेयाव जायफोर ITI दं नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन बेनिफ्राय एसिस्टेन्ट मेकानिक दङ बेयावबो HSLC पास खालामनांगोन बेनिफ्राय ITI थानांगोन बेनिफ्राय नोंथांमोना पस्टखौ नायनानै लाबानो जाबाय दा बेनिफ्राय दंबावो टार्नार दा बेयाव दङ लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों HSLC पास विथ डिप्ल'मा फ्रम ITI बेबो ITI नि बेनिफ्राय एयार कमप्रेसर दङ बेयावबो नोंथांमोना ITI थानांगोन HSLC पास बेनिफ्राय दानिया ट्रेसारावबो HSLC पास बेनिफ्राय DCA कम्पिउटार सार्टिफिकेट थानांगोन
दानिया मोस्ट इम्पर्टेन्ट लोगोफोर नोंथांमोना मिन्थिनांसिगौ जे बे पस्टनि थाखाय माबोरै एप्लाइ खालामगोन बे पस्टआ जाबाय नोंथांमोननि लास्ट डेटआ जाबाय 16 आगष्टसिम बिनिफ्राय नोंथांमोना अफिसाव सहैनांगोन अफलाइनसो बेनो जाबाय एप्लिकेसनखौ नोंथांमोना फिलआप खालामनांगोन स्टेन्डार्ड फर्मआव बिनिफ्राय मा खालामनांगौनो नोंथांमोननि एड्रेसा जाबाय आरो बे अफिसा 10 AM निफ्राय 5 PM सिम सोलिबाय थागोन होनना बुंदों बेनो जाबाय अफिस अफ द एडिशनेल चिफ इन्जिनियार जन फर इरिगेशन डिफु नोंथांमोना डिफुआवसो हरनांगोन बिनिफ्राय नोंथांमोना सोर सोर एप्लाइ खालामनो हागोन नायदो दा बेयाव लोगोफोर अनलि मोननै डिस्ट्रिक्टआव एप्लाइ खालामनो हागोन बेनो जाबाय कार्बि आंलं आरो वेस्ट कार्बि आंलं लोगोफोर बेयाव मोननै डिस्ट्रिक्टआवल' हागोन नाथाय गासैबो अल आसामनो हानाय नङा मानोना बिथांमोननि थाखायसो एक्सट्रा ओंखारदों पार्मानेन्ट रेसिडेन्ट अफ कार्बि आंलंनि जाथारनांगोन लोगोफोर थ' अब्लासो बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन दा अब्लासानि पस्टआबो ओंखारगोन लासैनो ओंखारगोन बिनिफ्राय बिटिआरआवबो ओंखारगोन दा बेबायदिनो लोगोफोर आं बेयाव मोनसे रिफारेन्स खिथाखानोसै बिटिआरआव पस्ट ओंखारोबा अनलि बिटिआरनि रेसिडेन्टआल' एप्लाइ खालामनो हायो जेरै कार्बि आंलंआव जेरै कार्बि आंलंनाल' एप्लाइ खालामनो हागोन दा बेबायदिनो प्रसेस जागोन बिटिआरआवबो पस्ट ओंखारोबा बिटिआरआल' हागोन नाथाय लोगोफोरा आसामनि ओंखारबासो गासैबो अल आसाम केन्डिडेटआ एप्लाइखौ खालामनो हायो दा बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनोबा मा खालामनांगौ बेनो जाबाय स्टेन्डार्ड फर्मआवसो फिलआप खालामनानै नोंथांमोना एप्लाइखौ खालामनांगोन बेनिफ्राय स्टेन्डार्ड फर्मआव नोंथांमोना गासैखौबो जेरेक्स कपि खालामनाय डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना गाव गावनिखौ सेल्फ एटेस्टेड होनानै हरबानो जाबाय बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना मोजाङै मोजां फिलआप खालामनानै हरबानो जाबाय जाहाथे रिजेक्ट जायैबायदि दा बेनिसिमबो लोगोफोर नोंथांमोना मिथिखाबाय बेयाव अनलि 20 रुपिस पे खालामनांगोन जेनेरेला बेनो जाबाय रेभिनिउ रिसिप्ट होनना बुंदों रेभिनिउ रिसिप्टखौ नोंथांमोना 20 रुपिसनि दाननांगोन आरो थ' नोंथांमोनाथ' मिथिखागौ रेभिनिउखौ बिनिफ्राय दानिया एसटिफ्रा 10 रुपिसल' जोबोर खम बे पस्टआ फार्स्ट टाइम मोनबाय आङो 10 रुपिस थ' आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो लोगोसे नेक्स्ट भिडिअ नायनो थाखाय नोंथांमोना रेडि जादो गुवाहाटी हाइकर्ट थ' बेयाव गासिबो एप्लाइखौ खालामनो हागोन स' लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय बेनिफ्राय नेक्स्टआव लाना फैनोसै बेनो जाबाय गुवाहाटी हाइकर्टनि दा बेयाव गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन